खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 एप्रिल सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ, दुखुनि सान जानो हागौ। वृष राशि। नोंथांनि साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ, साना गाहामैनो बारलांनो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि थांखिफोरा जाफुंसारनो हागौ, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। कर्कट राशि। नोंथाङा गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव नांलायनो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। सिंह राशि। लामा हान्थिनायाव बबावबाफोर लामा आन्दायनांनो हागौ, एसे खेल लाना थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। तुला राशि। नोंथाङा गावनि लोगोजों फान्दाय जानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ, खुसिनि सान जागोन। धनु राशि। गावनि लोगोजों मानिबा जाहोनाव नागारलायनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। मकर राशि। आसा खालामना थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ, मोजां सान जागोन। कुम्भ राशि। हारिनि मोजां हाबा मावनानै बान्था मोननो हागौ, बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। मीन राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननो गिनो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।